सुनिल दाबो जाखिना बेना रलै मा एसां आथुर जाबाय थांगौ ना साला गोदोनि सौआ मानो खाराखैलै बेना हिनजावफोरनिफ्रायबो अनेक लेजि हिनजावफ्राथ' मेकापजों लेट जाबावो दे साला बेना हौवा जालायनानै एसेग्राब लेट ओइ थाब फैदोलाय फैदो नङाबा दा लोगो मोननाय नङा जोङो हाब मानो एफाग्राब हाखादावराब्रा दा बिगुर खामानिफ्रा हाखु दाखु नङाबा जायो नामाब्रा देलै दे हैद आंबो आंनि बाइकखौनो लांसै नामा दा साला बिगुर फैसा बारा जाना नोंहालाय शेरिं खालामनो सोलों शेरिं गाखो ओमफ्राय बिलाइफ्रा बेसेबां लाबोदों मा बिलाइब्रा फैसाखौ होनदों आं फैसाखौ बिगुर बर' जाना बर' बुजिया नामा दे दंसाबो दे ओइ दे जिखुनु एक्सनि थाव सोना होबानो जाबाय नुदों आसोलनिया बोदिया थु देरजाबाय थु होद एत्त' फुङाव सोर गारि लाना फैखोब्रा नायहैनोलां र' मादै नोंसिनि क्लिपारा दंना गैयालै ए बाबुमोन फैदों फै जिरायफै थोद जों बेयाव जिरायनो होनना फैयाखैलै नङा मादै जों केपलारनि मोननो गोनां फैसाखौसो लांनो फैदोंमोन हाबाब मा फैसा मानि फैसा माने दाननै दानथाम जालायबाय जोंनिफ्राय फैसा लानाया दिनै होगोन गाबोन होगोन होननानै खारखोमाबाय थायो बियो बेनिखायनो जोङो न'आव लागि फैनांबाय होद माथो ब्रेनि आरो सुनिलसोरा होद जानायलै ए बाबुमोन नोंसोर जिरायफै आं फोजाहैनि र' आया गथ'आलाय बाहा थांखो बेलाय ए नानि फैदों अ मादै नोंसिना मानि दावराव जायामोन बे दावरावखौसो खोनाना फैदोंमोन आं नै जोंहा किपलारा रां दाहार लादोंमोननो बिसोरनिफ्राय दाननै दानथाम सिगां किपलारखौ लोगो मोनिलाय न'आवनो नागिरफैदों बाबुमोन मानसियानो न'आव गैया बहा थांखोथाय जों बेफोरखौ जेबो मिथियालै जोङो दिनै नांथारगोन फैसाखौ मोनलाङाबा हले माबा मोनसे बुस्थुबाबो थिखोना लांनाय जागोन फैसा मोनाबा बुस्थु दिखांनाय मा राव जाखो बेलाय मा राव जाखो सोर जाखोलै बियो मा एसां गोरा थोद फाग्ला बियो किपलारनि गार्लफ्रेन्डसो ए अ बेखायसो एसां गोरा बियो ओमफ्राय किपलारा फैसाखौ मानि थाखाय लानायमोन माबालै दाख्लैलाय तास गेलेनायाव जेननानैहाय आंनिफ्राय 5,000 लाथ'दोंमोन आरो बिनिफ्राय 3,000 मा तास गेलेनायाव लाजियासै नोंसोर लाजियासै एथ' उन्दै बैसोआवनो तास गेलेनो जुवा गेलेनो सोलोंबाय नोंसोरो आरो लोगोसे बेलेगखौबो फोरोंबावो मा मोजां गियान फोरोंनाय जाखो इलाय ए बाथ्रालाय माथो बोरैबा जाबायलै हैद जोंलाय बेफोरखौ जेबो मिथियालै जोंनावलाय फैसाखौ दिनै नांथारगोन ओइ बुख्लि थुदो थांसै थां नोंसोर हले फैसाखौ मोनखायाबो उन्दै गथ'खौनो तास गेलेनो फोरोंग्रा बाराबा पुलिसनोसो लगायना होजागोन नायगोनलै नोंसोरखौ नायगोन ओइ फैदो नायगोन नोंसोरखौ नायगोन हाबाब बे फिसा सासेजोंबो मा जाबावगोन बिफायाबो जौ फाग्ला फिसा गेदेरा थानायमोनब्ला जानाय नङामोनदां थौ मादै किपलारखौ नागिरनो थांसै आंनो बेखौ सिदा खालामनांसिगोन थौ नानि थौ नों नङाब्लालाय सोरथो सिदा खालामबावनो हागोन